हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर आं दिनैहाय मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारी बिथांमोननि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय आन्दो दाथा दे लोगोफोर आरो लोगोफोर जाहा बे आन्दो दाथा अफिशियेल मोनसे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौहाय बबे चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आसारि क्रिएशन इउट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिकनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ सोर नायनो दानिफ्रायनो एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लाबानो जाबाय दे लोगोफोर